बर' हारिनि थाखाय दिनैनि साना मोनसे जारिमिनारि आरो गोसोखांजाथाव सान। 1952 मायथाइनि दिनैनि 10 नभेम्बर सानावनो बै समनि बुखावजायै गवालपारा जिल्लानि बासु गामियाव बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनाय जादोंमोन आरो बे जोनोम होनाय समाव वीरेन्द्र कुमार ब्रह्म पाटगिरि, मदाराम ब्रह्म, जुगेन्द्र बसुमतारी, सतीश चन्द्र बसुमतारीखौ लानानै गोबां जोंनि माहारिनि सांग्रांथि गोनां सोलोंथाइ गोनां बिथांमोना बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो बेनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदोंमोन। गिबियाव सनाराम थाउसेन, नेहाथारि आरो जयभद्र हागजेरखौ आफादगिरि महरै लानानै आरो बेनि उननिफ्राय बर' थुनलाइ आफादा जेसेबांखिनि बर' हारियाव दिनै खामानि मावनो बा बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावदों, बेनि गेजेरजोंनो बर' रावा भारतनि गोदान राव महरै बेयो गायसनजादों। बेनि लोगोसे बर' रावा दिनै भारतनि संबिजिराव 80थि सिदुलाव हाबनानै भारतनि मोनसे गनायजानाय राव जाहैबाय। दिनै आसामनिबो बियो सरकारि लोगो राव जाहैबाय। बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि बै समनि जायफोर दैदेनगिरि आरो दिनैनि जायफोर दैदेननानै दं गासैनिसिमबो आङो बे गोथार सानाव बिथांमोननिसिम सिबिनाय आरो आङो खुलुमनाय जासियो। आरो दिनै बे हाबाफारिखौ दिनै दुलाराय बर' ओनसोलनि गुबुन गुबुन जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेखौ बर' थुनलाइ सान हिसाबै खुंनाय लोगोसे धोनस्री महकुमानि उरियामघाट जयन्तिपुर रंजाली नगरबो उरियामघाट बेंमा प्राइमारि बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारि लानानै फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो बर' फरायसाफोरखौ लानानै गेलेनाय, खन्थाइ आवरायनाय बायदि हाबाफारि लानाय लोगोसे आं बेजोंनो सरजाबनानै मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। जे बेंमा गुदि बर' थुनलाइ आफादनि जा मावखुलि बेखौ मावखुलिखौ बेखेवनाय। आसलथे बे मावखुलिखौ जोंनि आगुनि मन्थ्रि रिहन दैमारि बिथांमोननाव रांनि अनसुंथाइ हरदोंमोन। नाथाय रांनि अनसुंथाइजों बेखौ लुजोबनो हायाखैमोन। मानो होनोब्ला बिथाङा लुजोबनो थाखाय थांखि लादोंमोनब्लाबो जोंनि बर' थुनलाइ आफादा बिथांजों जगाजग लानो हायाखिसै उननि समाव आरो बेनिखायनो आद्रा थानाय माखासे खामानिफोरखौ आं मावफुंना होनानै बर' थुनलाइ आफादजों लोगो जानानै बेखौ मावफुंनाय जादोंमोन आरो दिनै बेयो आबुं जाबाय। बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनि खावलायनाय बादियैनो दिनैनि बे गोथार सानाव आङो बे बर' थुनलाइ आफादनि मावखुलिखौ बेखेवनानै होबाय। आं मिजिंथिदों बे ओनसोलनि बर' थुनलाइ आफादा मावखुलि गैयिनि थाखाय गोबां अलखदाव गोलैबाय थादोंमोन आरो बेनि गेजेरजों बे ओनसोलनि राव थुनलाइ हारिमु शिक्षा बेफोरखौ जौगाहोनायनि बेलायाव बे मावखुलिनिफ्रायनो बिथाङा गोबां खामानि मावनो हागोन आरो बे सानावनो आं बिथांमोन गासैबो थुनलाइ सिबियारि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासियो।